फैलाव आं दिनै टाउनाव थांफिननोसै सानदों नोंखौ खनसे लोगो हमलांनो आं गोजोनैनो दङ निजोरा लोगो हमलायाबाबो जागोन दे फैलाव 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 मानो दानदों आंनि बाथ्राखौ खोनासंलाय नोंनो होनो गोनां बेसाद दङ अन्नानै आंनो खनसे सम होबावदो प्लिज जागोन नाथाय आंनि फंसे बाथ्रा लाखिनांगोन बुं मा बाथ्रा बे गारबोनाय सावगारिखौ दान्दिसे जोंखांहोफिननो थाखाय जों सिगां लोगो हमलायग्रा बै दैमा सेराव हारसिङै फै हाय लोगोफोर मा नोंथांमोना लुदु खेला गेलेनो मोजां मोनो ना मा नोंथाङा नोंथांनि लुदु स्किलजों देरहानो सानो ना जिक्रर दैलि दिनै आं प्लेयार स्पट एपनि बागै बुंनो नागिरदों जेराव नों उन्दैयाव गेलेनाय गेमखौनो गेलेनानै देरहानो हायो अब्ला नोंथाङा गाहायाव होखानाय लिंकआव डाउनलड खालाम प्लेयार स्पट आरो आंजों चेलेन्ज खालाम दानिया आं फोरमायनोसै माबोरै लुदु गेलेनानै देरहानो हागोन स्टेप 1 आंनि डाउनलड लिंकआव थां स्टेप 2 डाउनलड खालामनानै जइन जा लुदु गेमाव आरो नोंथाङा नोंथांनि लोगोखौ चेलेन्ज खालामनानै इउज खालाम जोंनि लाइभ चैट एक्सपिरियेन्स नोंथाङा बिसोरखौ नोंथांनि प्राइभेट लुदुआव चेलेन्जआव इनभाइट ब्रेक खालामनो हागोन दा नोंथांनि गोसोआव मोनसे सोंलु फैगोन प्लेयार स्पटखौ मानो बिकज प्लेयार स्पट एप 100% स्क्वायर एन्ड मेड इन इन्डिया एप 7+ मिलियन इउजारा बे एप्सआव एसेबांनो ट्रोब आरो बेयाव लुदुल' नङा स्नेक्स एन्ड लिडार्स चिज हाउसी कुइज सी फाइट केरम फेन्टासि स्पट बेफोरबो दङ अब्ला इउज खालाम आंनि रिफार कड प्लेस 200 एन्ड इन्जय अब्ला दाउ खालामदो प्लेयार स्पट एप डिसक्रिपसनाव लिंक होना दोनखादों बाय बाय फैलाव सिगां समाव एथ' लेट फैयोमोन दिनैलाय मानोथो एथ'बां सिगां बहा फाराग थाबावनो ओरैनो जिउआ बारजों बुफ्ले जाखाबाय आच्छा बेफोरखौ दोनथ'दो नोंनिया बुफ्लेना मा मावो मिथिनानै नों मा खालामनो बेबो नंगौ सरि ओरैनो सोंबाय निजोरा गोसोआव दङ ना नों बै समखौ दङ मानो गैया जानो जेब्ला आंहा एडमिसन लानो रां गैया जादोंमोन अब्ला नों गावनि बाइकखौ फाननानै आंनो रां हरदोंमोन आं बे बाथ्राखौ सोङाखैमोन निजोरा जेब्ला जों बे जायगायाव फैयोमोन अब्ला नों बुंबाय थायोमोन जुलिनि उनावबो सानैजों बे जायगायाव फैबाय थागोन होननानै औ बुंदोंमोन दाथ' नों टाउनावसो जुलि जाहैसिगोन मा नों जुलिनि उनाव नों नोंनि फिसायजों बे जायगायाव फैगोन आं जुलि जानायनि उनाव मा नोंबो नोंनि बिसिजों बे जायगायाव फैगोन औ लाखांबाय अख्रां आं दा लोगोनावसो हाबफैदों दसे थाना थांनोसै दे थाब फै थांनो लेट जागोन जानांगौ नंखाय बाथ्राबो बुंनो सोलोंबाय अख्रां जोबोर ओंथि गोनां मुं नोंबो जुलि जादो आंनि जुलिया नोंखौ लोगो मोननायनि सिगां जानायमोनब्ला नों मा खालामगौमोन खायसे सोंनायनि फिननाय थाजोबा फैलाव
बुं आंनि जुलिनि उनाव जोंनि मेसेजखौ मा खालामगोन? आरे आंथ' सिगाङाव दानहरखाबाय बेबि। सरि आरो बे सोंथिखौनो आं नोंनियाव सोङोब्ला आंबो दानजोब्बाय फैलाव। मेसेजखौथ' दाननो हाबाय, नाथाय नैबे गोरबोनिफ्राय माबोरै गोजान खालामबावनो? बेनिफ्राय गिफ्टफोरखौ मा खालामखो? नों होनाय गिफ्टफोरनि मादाव मोनसेल'सो दंसै, जाय आंनि थाखाय जोबोर गोनांथिमोन। आंनावबो मोनसेल'सै, जाय आंनि गोबां आंगोमोन। नों गोसोब्ला बेखौ लाखिफिननो हागोन। दिनैनि समाव बे बेसादा गोनांथि नंला फैलाव। नै, आं जेब्लायबो लेट फैनायनि थाखाय नों बे घरिखौ आंनो हरदोंमोन, बेखौ लादो। बियो दिनैनि समावबो गोनांथि, मानोना समा बयनिबो थाखाय बेसेन गोसा। दा आंहा समनि मा बेसेन थाबावनो? जेरैबाबो आंनि लामाया बबेबा खनाजों गिदिंखेना थाबाय। आंनि बयनिस्रायबो आंगोसिन, गासै समावनो आंजों थाफायोमोन। जेब्ला नोंखौ गोसोखाङोमोन, अब्लानो बेखौ गोबानानै थायोमोन। दिनै आं नोंनो गथायफिनबाय। जेब्ला नों टाउनाव दंहैयोमोन, अब्ला बेखौनो आं साननानै बिजों रायज्लायोमोन, गोबायोमोन। दा नों मा खालामबावगोन? दाथ' अख्रां साहाबाद दंखायोना? फैलाव, दिनै नोंनि सेराव फैफिननानै जानांगौ बावगारनाय जाथायफोरखौ गोदानै गोसोखांहोफिनबाय। बिनि थाखाय आइ एम सरि। बावगारनो? बबे समखौ बावगारनो? दिनै आंनि गोसोआव नोंनि रावफोरा रिखांफैफिनबाय थायो। आं बोरै बावनो? आंनो फाग्ला बेसेन गोसा समफोरखौ नोंनो हगारना होनानै, नोंजों थगायजानानै आंनि समा जेबो बेसेनानो गैला। फैलाव, आं थांसै। अख्रांनि सिगाङाव 10 मिनिटल' सम लानानै फैदों। थाथ'दो, उनाव लोगो मोनसिगोन। सरि। आसा खालामो बेनो जोंनि जोबथि नुलायनाय जागोन। निजोरा, हेपि बार्थडे टु इउ। फैलाव, नों दिनैबो आंनि जोनोम सानखौ गोसोआव दङ? खायसे बाथ्राखौ बावनो होननानै गोसोआव थिना लाया निजोरा। गोबां बाथ्रा दंमोन नोंनो फोरमायनो, नाथाय दिनै नोंनि जोनोम सानाव आं नोंखौ दुखु होनो सानाखै। थांदो निजोरा, गाज्रि दामोन। दिनै नोंनि जोनोम सानाव आं गिफ्ट होआसै, मानोना दिनैनि जोबथा नुलायनाया मोगथाङावल' नङा, सिमाङावबो दा नुदोंसै। आं नोंनो गिफ्ट होयोमोनब्ला बे गिफ्टआनो आंखौ गोसोखांहोबाय थागौमोन। गुड बाय निजोरा, टेक केयार।